Pregnancy first time experience नोंहा खनबेसे sonography खालामनांगौमोनलाय? मिनिमाम बाय'साइन्स लानानै फरायखायो। Happy Mother's Day. Thank you. मा खबर? बिदिनो जि खबर माने दिनैहाय छुट्टी मोनदों। छुट्टी मोनदों। ओमफ्राय बेखौ मा होनो? फोरला। फोरला? भल ना जिंखा? फोरला नङाब्रा फोरला। भल ना जिंखा? मा भल ना जिंखा? जिंखा नङाथ' बे फोरलासो। अच्छा। बेखौहाय दिनैहाय सानडेआवहाय आंनि छुट्टीबो मोनदों डिउटिया तो आं बेखौ हाना होनायसै ओमफ्रायहाय सासेया संनायसै माने ना दंखायो जोंनिया मैयानि बे नाजोंहायनो संनायसै। अच्छा तो दिनैहाय मादार्स डे प्लास मा डे मोनलाय? नार्सेस डे। इन्टारनेशनेल नार्सेस डे। नार्सेस डेखौ मा हिसाबै फालिनाय जायो? आरो मोनसे खोथा सोंगोन आं बेनावहाय प्रेगनेन्सि फार्स्ट टाइम प्रेगनेन्सि एक्सपिरियेन्स प्लास खनबैसे सन'ग्राफि खालामनांगौ जायो एसे आइडिया दिनै सोरनि थाखाय नार्सेस डेखौ मानिनाय जायो? मादार्स डेखौथ' बयबो फालिखायो ना मादार्स डेआ बिरादनो जोंनि लाइफनि थाखायहाय भाइटेल मोनसे इम्परटेन्ट डे जेखौहाय जों फालियाला माने जोंनि लाइफआवहाय जों जुदि मने करो मादार्स डेखौ जोङो सानसे मा नङा सानसेनि उनावबानो सेलिब्रेशन खालामनांगौ बिदि नङा हर रोज माने एभरिडे इच एन्ड एभरि मोमेन्ट मादार्स डेखौ जों फिल खालामनो हायो मानोना बिमानि सासे बिमानि दुआरैनो जोङो संसारखौहाय नुयोना तो बे मोनसे गुरुत्वपूर्ण दिन आरो बेजों लोगोसे दिनैनि दिना आरो माने स्पेशल बेनो जे दिनैहाय इन्टारनेशनेल नार्सेस डे तो अलरेडि आंनि चेनेलावहाय आङो मोनसे नार्सेस डेनि बिषयैहाय आङो भिडिअ होखांबाय आरो आंनि प्रेगनेन्सिनि एक्सपिरियेन्सखौबो आङो बुंदों तो जायफ्रा नायाखै नायनो हागोन आरो आं बे बर' चेनेलावहाय आंनि बोराइनि चेनेलावहाय आं नोंथांमोननोहाय एसे शेयार खालामनो गोसो जाबाय बेनो जाहैबाय नार्सेस डे प्रत्येक बছর 12 तारिख मे मासनि 12 तारिखखौहाय इन्टारनेशनल नार्सेस डे हिसाबैहाय सेलिब्रेशन खालामनाय जायो बेनो जाहैबाय बे नार्सेस डेनि स्पेशल गुरुत्वआ जे फ्लरेन्स नाइटिंगेल जायया जाहैबाय मडार्न नार्सिं फाउन्डेशन नि माने मेन फाउन्डार जायखौहाय जों बुङो ना फ्लरेन्स नाइटिंगेल होननानै बुङोब्ला बयबोनो मिथिगौ फ्लरेन्स नाइटिंगेलआ सासे माब्रैबादि मा होनो बै समावहाय जुद्ध खालामनानैहाय जाय मिलिटारिफ्रा घायल जानानैहाय थायोमोन तो बे समावहाय बे मिलिटारिफोरखौहाय नायनो थाखाय सेवा खालामनो थाखाय रावबो गैयामोन बे समावहाय बे फ्लरेन्स नाइटिंगेलआ गोरलै मोनसे लेम्पफोरखौ लानानै बियो थांनानैहाय बिसिनि गारायफोरखौ फोसाबहैयो बिसिनि दुखुखौहाय बियो नुनानैहाय माने बियो बिरादनो ग्रेट कम्पेशनजों लोगोसे बियो बिसिनि परिसेबा खालामनायखौ जों मिथिनो मोनो आरोना तो बिनिफ्रायनो दा बे नार्सेस जायखौ बुङो नार्स होननानै बुङो ना नार्स होननानै बुङोब्ला हस्पिटालाव गासैबो हस्पिटालावनो डक्टर एन्ड नार्स गासैबो थायो तो विदाउट नार्स डक्टरफ्रा हारसिङैनो हस्पिटालखौ रान खालामनायनि रावहाबो क्षमता थाया मानो होननानै बुङोब्ला नार्सफ्रा गैयाब्ला जेरै जोंनि बे मा होनो मोनसे मानसिनि देहाखौहाय सोलिनायनि थाखाय मोजाङैहाय सुस्थता लाखिनायनि गुनैहाय ब्रेननि फांसना जेरैबादि इम्परटेन्स तो सेम जेरैबादि मा होनो बे जोंनि हार्ट होननानै बुङो ना हार्ट ब्रेन बेखौथ' बयबो मिथिगौ ब्रेनखौहाय सापर्ट खालामनायनि गुनै हार्टनि फांसनिंआबो खुबै दरकार ब्रेनाबो हारसिं सासे मानसिनि देहाखौहाय सुस्थ' दोननो हाया हार्टनाबो हारसिंनो सासे मानसिनि देहाखौ सुस्थ' दोननो हाया तो बेबादिनो मोनसे हस्पिटालखौ सालायनायनि गुनैहाय माने बोथ बे डक्टर एन्ड नार्स बेसिनि कोअपारेशना बिरादनो भाइटल रोल माने थायो आरोना
हस्पिटालावहाय ताछाड़ावनो डक्टर नार्स छाड़ावनो एम्बुलेंस ड्राइभारनिफ्राय लानानैहाय जेसेबां टेक्नोलॉजी फोरखौहाय बाहायग्रा मा होनो टेक्निशियानफोर थायो जाय मा होनो लेबरेटरी होन नोङो दा रेडियोलॉजिस्टनो गासैबो जेसेबां मानि डाटा एंट्री ऑपरेटरनिफ्राय लानानै जेसेबां मानि एम्बुलेंस ड्राइभार सुइपिंग स्टाफ गासैबो हচ্ছে हेल्थ केयर टीमावहाय मेम्बार आरोना तो बेबादिनो नार्सनि गिदिरनो रोल हस्पिटालखौहाय रान खालामनो 100% जुदि डक्टरनि दरकार दङब्ला 100% नार्सनिबो दरकार दङ तो जोंनि बर' हारिफ्रा दाबोनो हयतो गोबाङानो मिथिया जे नार्सफ्राखौ सानो जे नार्सफ्रा हयतो बा डक्टरफोरनि उन थानानैहायबानो माने सोलोङो बा नार्सफोरनि खामानिया जस्ट इंजेक्शन होनाय सैलाइन होनाय बेफोरनो नार्सफोरनि खामानि तो बेबादि नङा तो सासे प्रफेशनली नार्स जानायनि उनावहाय बिनि स्टाडि माने नार्सनि थाखायहाय आलादा पढ़ाशोना माने फरायनाया खुबই दरकार आरो फरायनाङो बेनो जाहैबाय ANM GNM BSc MSc मा डिफरेंस दं मा डिफरेंस दं मेनलि BSc MSc खौथ' मिथिबाय एसेबाबो गोजौ थाखोनि डिग्री ओमफ्राय ANM GNM आव ANM GNM आवहाय मा डिफरेंस दं होननानै बुङोब्ला ANM आ 2 बोसोरनि कोर्स मोनसे आरो बेनि फुल फर्मानो जाबाय ऑक्सिलरी नर्स एंड मिडवाइफ जायफ्राखौहाय जों बुङो जाहैबाय ग्रास रूट लेवलनि स्टाफ होननानैहाय माने एकदम बिसोरो फार्स्ट लाइननि हेल्थ केयर आरियावहाय सिस्टेमावहाय बिसोरो जाहैबाय ग्रास रूट माने एकदम फिल्डआवहाय थांनानै खामानि मावहैग्रा GNM फ्रा जाहैबाय हस्पिटालावहाय GNM फ्रा फिल्डआवहाय थांनानै खामानि मावहैया तो बिसोरो हस्पिटालावहाय खामानि मावो आरो GNM आ 3 बोसोरनि कोर्स सिगां 3.5 बोसोरनि कोर्स जायोमोन बियो दा 3 बोसोरनि कोर्स ओमफ्रायहाय जेनारेल नार्सिं मिडवाइफरी आरोना GNM नि फुल फर्मा तो जेनारेलि जेखुनु माबायावहाय नों OT बुं ICU बुं NICU जेसेबां मानि CCU होन जेसेबां मानि डिपार्टमेंट दं गाथेनावबो बे एक्सेस खालामनायनि गुने जेनारेल नार्सिं एंड मिडवाइफरीया बियो एलिजिबल किन्तु ANM नार्सफ्रा बेयावहाय किन्तु गाथेनबो बिसोर एलिजिबल जानो हाया मानोना नुब्ला बिसिनि स्टाडिया अकॉर्डिंग टू माने जुदि कंपेयर खालामोब्ला GNM फोरनि स्टाडिजों ANM फोरनि स्टाडिजों ANM फ्रा कंपेयर टू GNM बिसोरो कम स्टाडि खालामो गोबां साबजेक्ट दं मानो होननानै बुङोब्ला BSc आवहाय जेमन नोङो BSc आवहाय GNM फरायब्ला बायोकेमिस्ट्री बायोफिजिक्स बे जिनिसफ्रा GNM नि साबजेक्टआवहाय थाया किन्तु जेब्ला नोङो BSc बा पोस्ट BSc फरायो BSc डाइरेक्ट जायफ्रा मा होनो जेनेरिक BSc खालामखायो डाइरेक्टनो क्लास 11-12 को पास खालामनानैहाय BSc खालामो बिसोरलाय अलरेडि क्लास 11-12 आवबो बिसोरो बायोसाइन्स लानानै फरायखायो किन्तु जायफ्रा GNM खालामखांनायनि उनावसो बोसोरनैनि थाखाय पोस्ट BSc खालामो तो बिसोरने रिपीटेडलि BSc एंड पोस्ट BSc बे मोन्नैबो डिग्रिया किन्तु सेम दे तो बे मोन्नै डिग्रियावहाय बायोकेमिस्ट्री एंड बायोफिजिक्स बेफोरबादि सब्जेक्टखौहाय फरायनाङो आरो बेजों लोगोसे जे सब्जेक्टफोरखौहाय मने करो नै कम्युनिटी हेल्थ नार्सिं साइकोलॉजिकल नार्सिं एंड मा होनो साइकियाट्रिक नार्सिं गायनोकोलॉजिकल नार्सिं बेफोरबादि गोबां सब्जेक्ट माइक्रोबायोलॉजी बेफोरबादि गोबां सब्जेक्टफोरखौ टोटालिनो ह्यूज वाइड रेंज आवहाय फरायनांगौ ओमफ्रायहाय MSc आवहाय मा बेनिफिट दं MSc आवहाय होननानै बेनिफिट बुंनो थाङोब्ला MSc आखौलाय बयबो मिथिखागौ जे नों पार्टिकुलार मोनसे सब्जेक्टखौ लानानै जुदि सोरबाया मने करो आंने स्पेशली आंने इन्ट्रेस्टा गायनोकोलॉजीखौ लानानै बिरादनो इन्टारेस्ट आरोना जिहेतु फिमेल ह्यूमन बडीनि बिषयैहाय स्टाडि खालामनो हायो बेखौहाय
तो MSc आवहाय मा बेनिफिट होननानै बुङोब्ला GNM आवहाय BSc आवहाय मा डिफरेन्स मा बेनिफिट दङ होननानै बुङोब्ला नों GNM खालामनानैहाय ANM फ्रालाय फिल्डआवहाय जास्ट बिसोरो कम्युनिटि एरियायावहाय बिसोरनि सार्भिसा जायो GNM फोरने जाहैबाय नोंना हस्पिटालावहायनो एज ए स्टाफ नार्स बा नार्सिं अफिसार हिसाबैहाय बिसोरो रिक्रुट जायो एन्ड मा होनो पोस्ट BSc बा BSc खालामोब्ला नोङो सिगां सरकारि साख्रियावहाय नों जुदि मा होनो एज ए नार्सिं अफिसार बा स्टाफ नार्स हिसाबै जुदि नों जइन खालामोब्ला तो परबर्ती नोंने पोस्ट प्रमोशन मोनखानाय सियरनो प्रमोशन मोननो बे जाहैबाय नोंने पब्लिक हेल्थ नार्सिं अफिसार हिसाबैहाय नों मोननाय नार्सिं टिउटर हिसाबैहाय नों प्रमोशन मोननाय एज ए सिनियर सिस्टर इनचार्ज हिसाबैहाय नों मोननाय ओमफ्रायहाय सिनियर नार्सिं अफिसार हिसाबै मोननाय तो बेफोरबायदि गोबां डिफरेंट गोबां पोस्ट थायो आरो जुदि नों मास्टार डिग्री खालामोब्ला मास्टार डिग्री खालामनायग्राफोरनि थाखायहाय बेनो जाहैबाय जे एडमिनिस्ट्रेशन लेभेलावहाय जों मिथियोना बयबोनो गासैबो डिपार्टमेन्टआवनो एडमिनिस्ट्रेशन मोनसे पोस्ट थायो तो एडमिनिस्ट्रेशन पोस्टखौहाय मोननो हायो मास्टार डिग्री खालामोब्ला मारै होननानै बुङोब्ला जोंनि नार्सिंआवहाय मा होनो डेपुटी नार्सिं सुपारिनटेन्डेन्ट नार्सिं डिरेक्टर बेफोरबायदि आरोना चीफ नार्सिं अफिसार बेफोरबायदि गेदेर पोस्टआवहाय मोननो हायो दे सब खोथा बादो प्रेगनेन्सि फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स नोंहा खनबेसे सनोग्राफि खालामनांगौमोनलाय मिनिमाम रेकमेंडेशन जेटा 3 बार माने खेबथामखौहाय खालामखानांगौ सनोग्राफियाखौ बेयो मास्ट खालामखानांगौ आरो दासान्दिलाय गुबुन आसामावहाय आं मारै बेखौ आं मिथिया गभर्नमेन्टनिफ्राय मा फेसिलिटि होयो जोंनि माने वेस्ट बेंगल गभर्नमेन्टआवहायब्ला माने सनोग्राफि खालामनायनि थाखाय आरो थै परीक्षा माने थै टेस्ट खालामनायनि गुनैहाय बेखौहाय फ्री अफ कस्ट माने बेफोरबायदि फेसिलिटि भाउचारनि दुवारैहाय होनाय जायो सनोग्राफियाव फ्री औ सनोग्राफिबो फ्री खालामो मोननो अच्छा ठीक আছে माबायदि एक्सपिरियेन्स फर्स्ट टाइम प्रेगनेन्सि तो obviously माने एसे अजीब गासैबो तो दासान्दि माने बेबिया जेब्ला फर्स्ट किक खालामोना बेबिया जेब्ला जोयो छिमावो तो माने अजीबनो मोनसे गावनि मोदोमावनो मानसि सासे गेलेनाय तो बेफोरखौहाय सानोब्ला बिरादनो गोथाव मोनो आरोना तो एनीवे आंनि माने प्रेगनेन्सिखौ एन्जय खालामनो गोसो जायो तो नोंथांमोननि आशीर्बाद जेन थायो आंनि सायावहाय आंनि देहाया जेन सुस्थ थायो जतदिन आङो माने डेलिभारिनि टाइम सोआ अतदिन जेन आङो मोजां सुस्थथायैनो थानो हायो आंनि बेबियाबो जेन सुस्थथा थानो हायो नोंथांमोननिसिम आङो बेनो रिक्वेस्ट